हेलो एवरीबॉडी खुलुमबाय आङो जेब्ला दाख्लैहाय न'आव थांदोंमोन ना बे समावहाय आगैयाहाय गावनि लोगोफोरनो नागालेण्डआवहाय आचार हरनो होननानै बानायदोंमोन आरो दा बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै सानबाय दा नै बेयावहाय लादों किं चिली बानलु बोरदोन ओमफ्राय नैबेखौ बानलु बिमादै होनो बेबो दङ ओमफ्राय सिंथाराव सामब्राम गुफुर एसे दङ दा बेखौ मिक्स खालामनानैहाय बानायगोन आरो दा बेखौ मोजाङै सुबाय सुखांनायनि उनावहाय बे बान्थुखौ गारासै बे नोंनि चॉइस जोंहा गारासै नै ओमफ्राय दा सारायखौ गुदुं खालामबाय गुदुं खालामनायनि उनावहाय थावखौ होबाय मास्टार्ड अइलखौनो होदों ओमफ्राय होनायनि उनावहाय बानलुखौ होबाय बानलुखौ होनायनि उनावहाय नोङो संख्रि एसे होबाय संख्रि होनानै पाँचफोरनबो एसे होदों आरो ओमफ्राय माने बाजारनि बायदि खालामनो गोसो गैया बाजारनि बायदिबा एकदम अइली ओमफ्राय जानो हाया बायदिसिना मिसल ओमफ्राय हस्टेल थानाय नालाय माबा मोनसे मोनबा हामगौ सानलायोना ओंखायनो बेहा गावनि लोगोफोरखौ गोसोखांनानै बानलुखौनो एसे बानायना हरसै होननानै सिगांनि समाव बियो चिकेनबो बानायना हरखांबाय ओमफ्राय दा बानलु दं नालाय न'आव बुरजा थाइदों ओंखायनो बानलुखौनो बानायना हरदों आरो ओमफ्राय दा नै मोनबाय मोजाङै एवबाय एवखांनायनि उनावहाय दा गुसु खालामनानै भिनेगार एसे मिक्स खालामबाय ओमफ्राय दा कन्टेनाराव सोनोसै ओमफ्राय गोजानाव हरफानाय नालाय ट्रेनजों हरफागोन ओंखायनो बियो प्लास्टिक कन्टेनारखौनो इउज खालामदों नङाबा नोंथांमोनहा जुदि बानायोबा दिंग्रिनि कन्टेनारावहाय सोबा मोजां आरो आजिखालि हेल्थ कनसियासआ मोजां ओमफ्राय डक्टरफोराबो प्लास्टिक कन्टेनारफोरखौ इउज खालामनो माना खालामो नालाय ओंखायनो बथल दिंग्रिनि बेबायदि कन्टेनारावहाय सोबा मोजां आरो ओमफ्राय बेहा गोजानाव हरनायखाय प्लास्टिक कन्टेनारावनो सोनानै हरनोसै नै ओमफ्राय नै आंहाबो गावनि लोगोफोरनो बानायनायखौनो जानायनानै गोथाव मोनबाय ओमफ्राय आंहाबो लांसै होननानै आंहाबो एसे लाबोलायबाय आरो दा बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामदों बेहा नै सोबाय मोजाङै सोबाय ओमफ्राय सान्दुङाव दसे दोननानै नोङो जाबाय थानो हाबाय आराम अइलिबो नंला ओमफ्राय बायदिसिना मिसलबो गैला हेल्दी आरो गेस्ट्रिकफोरनि थाखायबो एसे जानो हायो जायफ्रा गेस्ट्रिक प्रब्लेम बिसोरबो एसे जानो हागोन जेबो नङा दा दिनैनि ब्लगा बेयावनो दोनथ'बाय नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय